दावबायसायाबो होनो थांगासिनो दङ आरो रोनगोरा नार्जारियाबो फैबाय थानाय रायजो सभा इलेक्सनाव केन्डिडेट मोनोबा UPPL गारनायनि खोथा दा बे रुंगुल बर'मोन सोरबा अशक गयारि थेबास्रोनमोन जेसेबांनाखि ITLनि सेलफोर दङ जोंखौ बेबादि मोखाङाव हाद्रि सारनो नाङा हांगार फुननो नाङा बाथ्राया मोजां जानाय नङा फेब्रुवारि मासनि 26 तारिखआव जोब्बाय बिथांमोननि साख्रिया 26 तारिखआव जोब्बाय दा बिसोरनि साख्रिया मा जाबावनांगौ मास्टार साख्रिया बिदि 6 मासल' होजायो नामा जोंनि बिथांनि खुगायावलाय सान्थिल' ओंखारो खिन्थु 5 बोसोराव मानो असान्थि खालामना गालांखो जेबो गैला दिनै खुनु बिर'धि दल गैला जोबस्रां दा बेले बेजे बुंग्राफ्रा गोबां बुंगोन जायफ्रा माने कुवालिटि थायो दिनै माबा थायो केपासिटि थायो बे मोनहैगोनबो जेरेखम दा एद्रि परिखायाव न'खरसेयावनो 7 गाहाम मोनदों नङा होमबा नुवाखै होमबा टेट परिखायाव न'खरसेयाव 7 गाहाम पास जाद्लाबायदों बिसिबो फिसायबो पास जादों सोरबा बिहामजोआबो पास जादों नङा होमबा दा बेफोर जागोन जायफ्रा माने स्किल सार्टिफिकेट होनो हादों बिसोर मोनगोन जायफ्रा माने प्रजज्य बेफोर मोनगोन जायनि न'खराव सानैबो लेंग्रा लेंग्रि फिसा दंबा बिमायाबो मेगन मोजां नङा फिसायाबो माने आथिङा मोजां नङा बेलाय न'खरसेयाव सानैयाव मोनखागोन नङा होमबा जायनि न'खराव रावबो हेन्डिकेप गैया बोरै हेन्डिकेपनिखौ मोननांगौ ओमफ्राय सोरहाबा जेनेबा न'खरसेयाव 60 बोसोर सानाय बोराय बुरियानो गैया बे न'खरसेयाव दङ बोरायबो बुरिबो 60 बोसोरनि बारबाय थैथारसै ओरैबादि थाबायनो हायो बिसिनायाव थानाय बे न'खरसेया मोनहैगोन इयुथनाबो बिदिनो जागोन MA BA पास जानाय सोरहाबा इन्जिनियारिं पास जानानै ओरैनो दङ सोरहाबा माने फिटारनि माबा ITI पास जानानै ओरैनो दङ दा बेलाय मोनहैखागोन ना बेवहायलाय मा राजनिति खालामनो नागिरदों बे जाबाय UPPLनि माखासे मानसिफोर BPFनि इमेजखौ नस्थ' खालामनो नागिरनाय जेबो खामानि गैया बिथांमोना पार्टियानो गैखाला दा बे माने सैमा भाद्र मासनि रोनावनाय बादि आरोखि दा बे आरोखि सैमा फाग्लाया माने बे मैदेर थाबायबा माने खनायाव थाखोमानानै खोंख्राव हरलाबायनाय बादि जेबो गैला दिनै खुनु बिर'धि दल गैला जोबस्रांबाय आरो दिनै खौरां फैगासिनो दं खाम्फायाबो मैया रिजाइनेसन होबाय आरो खोनाबाय थादों दावबायसायाबो होनो थांगासिनो दङ आरो रोनगोरा नार्जारियाबो फैबाय थानाय रायजो सभा इलेक्सनाव केन्डिडेट मोनोबा UPPL गारनायनि खोथा दा बेवहाय माने खुनु माबायानो गैला आरोखि दा बिथांमोना माखासे IT सेलनि मानसिफोर रुंगुल बर' थेबास्रोन सोरबा अशक गयारिमोन बायदिसिना होनलाबाय थादों सयज'गनि माखासे सिमा थायो बिथांमोना जोंखौ बुंदों माने मालाबा लायनो गौरां हटेलाव हिनजावफोर लानानै उन्दुयो बाथौ रिजर्टआवबो हिनजाव लाना उन्दुयो बा माने फोरमान होथों दा बेफोरबायदि बदनामखौ होदलाबायनो नाङा नङा होमबा समाजा गाज्रि जायो जोंनि इमेजखौ मानो नस्थ' खालामनो नागिरदों ओंखायनो जों रागा जोंदों बेथ' बे बिथांमोननि खुगानि बिराद माने गोदै बाथ्रा बे बिथांनि खुगायावलाय सान्थिल' ओंखारो खिन्थु 5 बोसोराव मानो असान्थि खालामना गालांखो सेंग्रा सिख्लाफोरनो मानो साख्रि होनानै गालांदिया 5 लाख साख्रिया बहा थांखो दिनै नोंथांमोना साख्रि एपइन्टमेन्ट होदों दिनै BCD सेक्रेटारि दिनै मानो साख्रि गैयिनि थाखाय मानो दिनै गाबख्रावगासिनो दङ मानो असान्थि खालामना गालांखो दिनै मास्टार साख्रि होबाय टेटनि साख्रियाबो 6 मासनिल' दा 6 मासनि उनाव दाख्लि फेब्रुवारि मासनि 26 तारिखआव जोब्बाय बिथांमोननि साख्रिया 26 तारिखआव जोब्बाय दा बिसोरनि साख्रिया मा जाबावनांगौ मास्टार साख्रिया बिदि 6 मासल' होजायो नामा जोंनि सेंग्रा सिख्लाफ्रा गथ' गथायफ्रा जोंनि फिसाफ्रा 6 मासल' लेखा फरायनाङा दा बेबादि असान्थि सृष्टि खालामनानै गालांदों भुल बुजाबुजि सृष्टि खालामनानै गालांदों हानि फाट्टा होनो होनना बुंलांदोंमोन बिथांमोना नाथाय मा खालामदों बिफानि हाखौ फिसानानै ट्रेन्सफार होना गालांदों मानसिफोरखौ उच्छेदसो खालामनो नागिरदों होखारनोसो नागिरदों दा बेबादि बिराद असान्थि खामानि मावगासिनो दं दाख्लि जेनाखि दावराव बिथांमोना बिराद थुनज्लायदोंमोन आदिबासिजों बर'जों नांलायफिननायनि बिराद थुनज्लायदोंमोन सिगाङाव अर सावलायफिनबा हामगौ होननानै जेसेबां अर सुग्रा बे UPPL नेताफ्रानो खालामदोंमोन खिन्थु जों BPFनि नेता दैदेनगिरिफ्रा जों गासिबो मानसिफोरजों रायलायनानै सावथालफोरजों रायलायनानै आदिबासि नेताफोरजों जों रायलायनानै जोङो दिनै बेखौ दिनै मोनसे सान्थि परिबेस लाबोफिननो हादों दा खिन्थु UPPLआ बेखौ नांजायाखै मोजां मोनाखै दावरावसो जानांगौ बिसोरनि बादिब्ला जायखौ फेरेंगा होनबाय थादों BPF सरकार फैनाय लोगो दावराव जागोन थारमाने होमबा सोर बिनि थार्ड पार्टि बिनि जे दावराव खालामनायनि आन्दोआव सोर दङ बिथांमोनानो दङ बेखौ स्पस्ट खालामदों बिथांमोना दा जोंखौ मानो दाय होबाय थानो नागिरदों दा ओंखायनो खावलायदों आङो बे रुंगुल बर'मोन सोरबा अशक गयारि थेबास्रोनमोन जेसेबांनाखि ITLनि सेलफोर दङ जोंखौ बेबादि मोखाङाव हाद्रि सारनो नाङा हांगार फुननो नाङा बाथ्राया मोजां जानाय नङा।